गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव बनसुनि खौरांगिरि मेल। ससियेल मिडियायाव नंखाय पस्ट होनायनि हेंथायै बनसुआ एफआइआर होबाय। बनसु फरायसा आफादा बनसुखौ आरजाथारै माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय मोननैसो फेसबुक पेजखौ क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होबाय। बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि हेंथायै समाजारि बिजोङाव बायदि नंखाय बाथ्रा एबा आरजाथारै बाथ्रा बुंनायनि सायाव बनसुआ बिटिआर पार्स लोगोसे माखासे फेसबुक पेजखौ एफआइआर होबाय। दिनै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बनसुनि दैदेनगिरिया बुंथिनाय बायदिब्ला मैया 1 मेआव बनसुआ माखासे पेजनि सायाव आयेन बायदि थानायाव एफआइआर होबाय होनना मिथियो। लोगोसे बनसुआ बुंदोंदि बनसुखौ लाना बेफोरबायदि नंखायै आरजाथारै सोंखारनिफ्राय गोजानाव थानो खावलायो। जोबोद दुखुनि खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' फिसाया गोमादों। सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि हालामनि सिङाव थानाय रुपहि गामिनि थागिबि राजु मोसाहारि बिथाङा थांनाय बिस्थिबार सानखालि केरेलायाव खामानि मावनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। केरेलायाव खामानि मावहैनो होनना न'निफ्राय ओंखारलांनाय राजु मोसाहारिया लामायाव गोमानानै दङ होननानै दुखुथिया न'खरा मिथिहोदों। न'खरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बिस्थिबारखालि राजु मोसाहारिजों लोगोसे गासै 7 सुबुंफ्रा केरेलायाव थांनो ओंखारलांदोंमोन। नाथाय राजुनि लोगोफोरा न'खराव फोरमायनाय बायदिब्ला बेंगल आरो बिहारनि गेजेराव गोमादों आरो लोगोफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला हाफ पेन्ट आरो गस्ला गेन्जि गाननायखाय बिथाङा रांखौ लोगोफोरनो होथ'दोंमोन। दा बिथांनि आखायाव रांबो गरसेबो गैलामोन। दा न'खरनि सुबुङा बे गासै खोथाखौ मिथिनायनि उनाव गोबां जिंगायाव गोग्लैदों। बेनिखायनो सोरबाफोर राजु मोसाहारिखौ बहाबा नुयोब्ला एबा नुबाय बायदोंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां होनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायहरदों। चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां आयेन बेरेखा दंफां हमदों। मैया 1 मे खालि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारि आरो बिथांनि हानजाजों लोगोसे फाथालसोना रिपुरिजा हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां खावनानै लाबोनाय हेंथायै गोख्रों सिग्रोमो आरो दंफांजों लोगोसे गासै गंथाम लडेड ट्रेक्टरबो हमनो हायो। आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफांनि गासै बेसेना 1 लाखनिबो बारा जागोन होनना रेन्जार जसमानिक मोसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। लोगोसे बिथाङा मिथिंगायारि सम्पदखौ लानानै गले गले बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गुरै खावलायहरदों। गोबांथार अखा हानायनि थाखाय दोंसे गोनांथार लामाया गुगालांबाय। धेमाजि जिल्लानि गगामुख गेरुकामुख दाम एनएचपिसिआव गोबां अखा हानायनि जाहोनाव उसिफावनानै टार्नेल दन्दरसिंजों दै उसिफावनानै माल अन्थाइ आरो लाबोग्रा लामाखौ सिफायनानै होबाय आरो दा गोबां उसुबिदा थासारि दं होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि बेंखनाव थानाय मादारपुर गामियाव अरुणोदय बिथांखि होनायनि मुङाव रां लानायनि मुं सुरनायनि सायाव नांगोलफाङा पिसिडिसिनि इउपिपिएल हान्जानि सोद्रोमा अमर आली मण्डलआ रोखा खेंफोरथि होदों। बिथाङा बुंदों अरुणोदय बिथांखि होनायनि मुङाव रां लानायनि अजद होनाया नंखाय, बेयो साजायनानै होनाय अजदसो। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाखौ फेजेननो थाखाय नंखाय सोलो बाहायनायसो, लोगोसे ओनसोलनि रायजो राजानि भटखौ सोखावनायनि खायदासो खालामनो होनना बुङो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि माखासे बिपिएफ हान्जानि सुबुंफ्रा इउपिपिएल हान्जानि सुबुंफोरजों लोगो जाफानानै गाज्रि बदनाम खालामनो नाजादों आरो गावजों गाव गावस्रालायहोनो नाजादों होननानै अमर आली मण्डल बिथाङा उदाङै बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनि एसपि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि बानजायनायाव 29-30 एप्रिल आरो 1 मे खालि सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों खुंनाय बैसागु बिदाय फोरबोआ जोबनानै थाङो। बिदाय फोरबोनि हाबाफारि बायदियै हारिमुआरि बादायलायनायनि अनगायैबो बुलुर गेलेनाय, दुरुं बोनाय बायदि गेलेनाय बादायलायनायबो खुंफुंनाय जायो।